बेलस्रि बर'। गामिनि मुङा राजेन्द्रपुर। मा जादों जाथाया? जाथायाथ' आंथ' मोनथिया, जेनेबा न'आव फैनो होननानै आंनि फिसाइया फैदोंमोन। ओमफ्राय आंथ' लामा ससेयाव मोनथियासै। ओमफ्राय बिदेशआव थांनानै फैदोंमोन, बे बिसि हिसाबै फैनो होननानै फैदों। बोसोरथाम जाहैबायमोन। बियो बेंगालराव मा जायगा आंथ' बेखौबो मोनथियासै, सोंनो मोनासै जाहैबाय। ओमफ्राय जेनेबा बोसोरथाम जाहैबाय नालाय बियो। ओमफ्राय फिसाजो सासे दङ, नायनो होननानै फैदोंमोन मानसिया। आंबो लेंहराखै, लेंहरनाया गाव दुखुजोंनो आं थानो सुखुला, आंबो थांसै होनना बुंदों आरो। ओमफ्राय जेनेबा बिदि होनबाय नालाय गाव, फैदो होमबालाय होनना बुंदों आरो आङो। ओमफ्राय नों फैनो नालाय फैनो, मोजाङै फै नुदों आङो। ओमफ्राय नाथाय बियो ओमफ्राय गावबा मा सिन्थायैनो बिदि फैदोंमोन। जोंथ' बे ट्रेनाव गाखोनायखौ मोनथिया जाहैबाय नालाय, आंनोबो खबर हराखैना, आंबो बेखौ मोनथिया आरो दा। ओमफ्राय जेनेबा गाव दा मा साननानै बिदि फैदोंमोन, जोंबो बेखौ मोनथियासै नालाय। ओमफ्राय जेनेबा आरो गावहा होनदों आं मोजाङै सहैगोन होनदों। ओमफ्राय बे लामा ससेयाव मा जादों आं मोनथिया आरो बेखौ दा। ओमफ्राय दाहाय गावहा होनदों आं मोनायाव 10थासोआव फन खालामदोंमोन गावनो। मबाइलाव आंनाव बेलेन्स माबा गैला, बेटारि गैला। बिमा नों मानो फन हरबाय थाखो, नों फन खालामबाय थानो नाङा, आंना मबाइलाबो बेटारि गैला होनना बुंदों। बे फंसेल' रायज्लायनो मोन्दों आं, ओमफ्राय दोनदो होन्दों आरो गाव। ओमफ्राय आंथ' बेखौ मोनथिबाय थायासै। मैया सानावहाय फन हरदों बिसोरो। आङो जेनेबा आं थानाय नंला बिमा, जेनेबा नों मोजाङै थादो, फिसाफोरखौल' मोजाङै नायदो होनना बुंहरदों गाव। ओमफ्राय जेनेबा बिसोरथ' होनदों नोंसोरो लांफैयो ना लांफैया होननानै बुंदों। आं थानाय नंला होनना बुंहरखादों आरो गाव। बिसोर बिदिल' होनदों बियो। ओमफ्राय आंथ' बिदिल' होनहरदों गाव। ओमफ्राय फंनैल' रायज्लायनो मोनखानाय नालाय आङो। ओमफ्राय बिसोरो सिख'दों, ओमफ्राय आंखौ बुनो होननानै। बिसोरो गुन्दाफोर जागोन, गुन्दाफ्राथ'। ओमफ्राय बिसोरो माबाजोबदों आरो, बिसोरो सोरगिदिं बेंजोब्बाय आंखौ। आं थानो हाखानाय नंखाला होनना बुंखादों। औ, अबे जायगायाव जादों आं बेखौथ' मोनथिया, गावबो खोन्थाहरनो रोङासै। फंनैल' रायज्लायहरनो मोनबाय नालाय, बेल' आरो आं। ओमफ्राय बेनिखौथ' आं उननिखौथ' मोनथियासै, हरासै फनखौथ'। ओमफ्राय गावसोरसो सिख'बाय थाबाय नालाय, फनखौ रायज्लायहरनो मोनासै। गुन्दाफोरनि रायज्लायनायखौथ' जों खोनाजोबखादों, बेंखनजोबखादों, हिन्दीसो रायज्लायजोबखादों बिसोरो मानसिफ्राथ' गावसोरो। आंथ' हिन्दीखौबो बांसिन बुजिनायाथ' बुजियो आङो। ओमफ्राय होमबाबो होनफिननो रोङासै ना, रायज्लायजोबनो रोङासै। ओमफ्राय हनै न' खाथिनि बेवाइया, औ, ओमफ्राय जुदि आं थांनो हानाय नंखाला, आं थाखानाय नंखाला होनना बुंहरदों आरो। गावबो गाबदों। ओमफ्राय नों बबे जायगायाव दङ होननानै आं सोंदों आरो बेखौ। बिदि होननानै सोंदों आं। ओमफ्राय आं बेवाइखौ लेंहरदों आरो, नै बेवाइ फन हरदों, रायज्लायहरफै होननानै। दा बेवाइया रायज्लायहरनायानोसै आरो बेनो। न'आव दा जोङो आफा दङ, आइ दङ, ओमफ्राय फिसाफोर 3 दङ, ओमफ्राय आंल'सै आरो दा। गावथ' गैखाला जाहैबाय नालाय। गथ'फ्रा बिसिना उन्दै उन्दै 4, हौवासाफोर 3, ओमफ्राय हिनजावसा सासे उन्दै। बे उन्दैसायाबो जन्म जानायाव, जोनोमावनो सप्ता खनसेल' थानानै थांनाय जादों बेबो। ओमफ्राय बेनि उनावथ' नुखायासै। बिफा होननानै गाबज्रिहरोमोन, रायज्लायहरोमोन। फिसाजोजोंबो मोजां गाज्रि माबोरै दं माबोरै गैया, होमबाबो रायज्लायहरबाय थायोमोन आरो। मोजां गाज्रि दाथ' गोदै गोबाब बेग थेग सहैजोब्बाय होनदों दा। ओमफ्राय गोथै देहाखौथ' लाबोनाय जानाय नुवाखैदां। लाबोगोन बादि, नोंसोर जेनेबा अननानै नोंसोर माबा खालामोबा, नोंसिनिफ्राय सापर्ट मोनोबा, जों बेखौ माबादोंमोन आरो दा। बेखौथ' दा बाहा सहैदों आंथ' मिथिला आरो। बेखौथ' नाख्लायनाय बादिसो जाहैबाय नालाय। ट्रेन स्टेसन खाथि जाहैबाय आरो। बे लेर गारि खारग्रा माबाजों होबाय नालाय बेखौ जिङावहाय। ओमफ्राय जोंथ' दा बेखौ माबादों आरो, जेनेबा